खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनगोन। दिनै 1 मार्च 2026 मायथाइ एबा 16 फागुन दान 1432 मायथाइ रबिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै गोहो आरो थुलुंगाखांनाया गोजौ जानानै थागोन। थालांनाय खामानिफोराव दावगानाय जागोन। जिउ राहायाव मोजां सोलायनाय लाबोनो हायो। रांखान्थियारि बिथिङाव मुलाम्फानि नेरसोन दं। नखरनि हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा मोनसे गोदान मावथांखि सानना नायनो हायो। गोजाननिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ। नोंसोर लोगोफोरखौ लोगो मोनगोन। हाखु दाखुनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। वृषभ राशि। रां रुफानि बेलायाव जौगागोन। साख्रियाव दिदोमथि थागोन। नखराव गोरोबलायनाया बांगोन। नोंथाङा गोदान बिबान मोननो हागौ। सावस्रिया सरासनस्रा जागोन। गोजाम रां थिसननाया मुलाम्फा होगोन। दावबायनायनि मिजिं दं। बाहागोदारियाव जाफुंसार जागोन। बिबुंथिनि सायाव दबथाय। साना मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा खामानि थिलियाव बाखनायनाय मोनगोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। मोनसे गोदान बिथांखिया जाफुंसार जानो हागौ। नखराव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन। सावस्रिया मोजांसिन जागोन। फरायसाफोरा जाफुंसार जागोन। गुसुं दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। सोरजिलु खामानिफोराव गोसो गुदुं जागोन। मोनसे गोजाम नांज्लायनाया जोबगोन। मोनसे मोजां सानस्रि लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां गोथां गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा नखरनि बाथ्राफोराव मुखुब थागोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। हाजों सोमोन्दो गोनां मुलाम्फा जानो हागौ। सावस्रिया मोजां जागोन। बिमा-बिफानिफ्राय बोर मोनगोन। मोनसे गोदान बिथांखिनि सायाव खामानि मावनाया जागायजेनगोन। धैर्यजों थिरांथा ला। धोरोमारि खामानिफोराव गोसो गुदुं जागोन। खामानिफोरा थि समावनो जोबगोन। नारसिननायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 19 आरो खाफालगोनां गाबा जादों रुपा गाब। सिंह राशि। दिनै गावजों गाव फोथायनाया बांगोन। साख्रियाव दावगानो हायो। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर थागोन। नखराव थुलुंगाखांनाया थाबाय थागोन। सावस्रिया मोजां जागोन। समाजारि मान सन्माना बांगोन। मोनसे गोदान सिनायथि मोननो हायो। दावबायनाया गाहाम जागोन। सोरजिलु खामानिया जाफुंसार जागोन। रागा जोंनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। कन्या राशि। दिनै खस्थ'नि गेजेरजों मोजां फिथाइ मोनगोन। फैगासिनो थानाय धोननि नेरसोन दं। नखरनि सुबुंफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया समानथि थागोन। मोनसे गोदान बिथांखिनि सायाव खामानि मावनाया जागायजेनगोन। फरायसाफोरनि थाखाय दिना साबजाथाव जागोन। गोजाम खामानिफोरा आबुं जागोन। बाहागोदारिया मुलाम्फा लाबोगोन। समखौ मोजाङै बाहाय। आब्रुथि लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 16 आरो खाफालगोनां गाबा जादों मुगा गाब। तुला राशि। दिनै समानथिजों जाफुंसारनाया फैगोन। रांखान्थियारि हालोदा गोख्रों जागोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव गोदै फैगोन। गोदान बिबान मोननो हागौ। सावस्रिया सरासनस्रा जागोन। लोगोफोरा हेफाजाब होगोन। रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। समाजारि मान सन्माना बांगोन। आद्रा थानाय रांखौ मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। वृश्चिक राशि। दिनै साहसजों खामानि माव। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ।
केरियार दावगानायनि खाबुफोर दं। नखराव गोजोन थागोन। सावस्रिया मोजांसिन जागोन। नोंथाङा धोरोमारि हाबाफोराव बाहागो लागोन। गोदान बिथांखिफोरा जाफुंगोन। थाखुमानाय सुथुरफोरनि सायाव देरहासारनाय जागोन। मोजां खौरां मोनगोन। धैर्य लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों तामा गाब। धनु राशि। खाफालआ नोंथांनि फारसे थागोन। गोदान बिथांखिफोरा मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। दावबायनायनि खाबु दं। सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा बैसोगोराफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। फरायसाफोरा जाफुंसार जागोन। नोंथाङा मोनसे गोदान खामानि जागायनो हायो। नखराव रंजानाय थागोन। फोथायनायखौ लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 13 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। मकर राशि। दिनै खस्थ'नि फिथाइ मोनगोन। राङारि मुलाम्फानि नेरसोनफोर दं। साख्रिनि दिदोमथि सोलिबाय थागोन। नखराव गोजोन थागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। साननानै रां खाथाय। गोदान बिबानफोरखौ आजावना ला। खामानिफोरा थि समावनो जोबगोन। मान सन्माना बांगोन। धैर्य लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा। खाफालगोनां अनजिमाया जादों 22 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा निला गाब। कुम्भ राशि। दिनै गोदान सोमोन्दो लाखिनाय जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर ओंखारगोन। सोरजिलु खामानियाव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां थागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआव गोदै गोदै थागोन। मोनसे गोदान बिथांखिनि सायाव खामानि मावनाया जागायजेनगोन। मान बांगोन। हरखाब मुलाम्फा जानो हागौ। गोसोजों थिरांथा ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 25 आरो खाफालगोनां गाबा जादों गलाब गाब। मीन राशि। दिनै गोसोआ खुसि थागोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। नखरनि हेफाजाब मोनगोन। गोदान बिथांखिया जाफुंसार जानो हागौ। सावस्रिया मोजां जागोन। धोरोमारि गोसोआ बांगोन। गोजाम जेंनाफोरनि सुस्रांनाय मोनगोन। गथ'साफोरनिफ्राय गोजोननाय मोनगोन। दावबायनाया गाहाम जागोन। गावनि सायाव फोथायनाय लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 29 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें खमला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।